हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर फावखुंग्रि फुजि बसुमतारी लोगोसे हिरक राभा बिथांमोननि फाव खालामनायाव सिरि सिरि मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आं दाख्लैबो मोनसे भिडिअनि गेजेरजों सुंद'यै फोरमायनानै होखादों। बाट फावखुंगुरनि मुंखौ मिथिनाय जायाखैमोन बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हायाखैमोन आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां सिरि सिरि मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों आसा बर' बिथाङा आरो मेथाइनि रिलिक्सार टिउनखौ होदों मिजिं बरगयारी बिथाङा, मिउजिकखौ होदों कपिल बर' बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों बिलिफां बर' बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङा, लोगोसे एसिस्टेन्ट करिय'ग्राफि महरै दङ अन्जु बर' बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां सिरि सिरि मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोबनानै थांबाय लोगोफोर। स' नोंथांमोना साननैसो उनावनो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोननाय जासिगोन दे लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं आरो जाय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।